चेत नामो प्राप्य ताहेकना उना लगीते आज दिल्ली रे मिद कथा बाय अड़ांग दाड़ीदा ओनाते से हिरासन रे नितो दो भाई नामा भोट आले खय आर डायरेक्ट आले बीपीएफ गिले समर्थन करी फालासगुरिनि सान्थालिफोरा बीपीएफआव जयनिं कक्राझार जिल्ला जमदुवार ब्लकनि सिङाव थानाय खासियाबारि प्राइमारि बीपीएफनि फालासगुरि गामिनि सान्थालि हारिनि गासै सा 60 सुबुंफोरा जीएसपी आरो बीजेपी नागारनानै बीपीएफआव जयनिं जाबाय। गोबाव बोसोर जोंनि गामिखौ गारसोनानै दोनबाय, जेबो मावासै, बेखायनो जों बीपीएफआव जयनिं जानानै खाम्फा बरगयारिनो भट होनानै दिल्लीसिम दैथायहरनो ओंखारबोदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। ठीक कथा उनका के जेरकम तीन हो नेल में 4 बछर हुई कान आले नोंडे दाहार मानो कुñ मानो पाम टिपकल मानो चेत ले नामदा नित भी चेत होबले नाम का आर ओना तेगे आले तीन आले यूपी सरकार इमाय दी थान गेले भोट आर एम कते जितौल ना नितो दो यूपी सरकार तो बाले मया आर आले बीपीएफ ले मावया आ बीपीएफ के एम कते आले सुविधा उनके नेल ताले आर एटा हर दो को नेल ताले ने हिरासुर नियमा 10 बछर मोटामुटी ताहे नाय लोकसभा रे 10 बछर लोकसभा इलेक्शन ले 12 बछर दमे जितेव कते बारदम जितेव कते रहो जेरकम सानाम सान्ताल से सानाम आदिवासिया चेत नामो प्राप्य ताहेकना उना लगीते आज दिल्ली रे मिद कथा बाय अड़ांग दाड़ीदा ओनाते से हिरासन रे नितो दो भाई नामा भोट आले खय आर डायरेक्ट आले बीपीएफ गिले समर्थन करी आर ओना तेगे आले सानाम नोडे जतो हर आदिवासी सान्ताल मेन हुई कते माने बीपीएफ ले समर्थन करी आर काम्पा बरगयारी एम कते ले जितेवया मेन कते नाहाल चिन रे भोट गिडी कते जितेव जेमन आले आर जहाँ तिसले आले सुविधाय आले एमाले आर नाम दिनै नैबे पलासगुरियाव बीपीएफ खौ जेरकम अनसायबोदों बीपीएफ नि सिगांनि मावबोनाय कार्यकलापखौ लानानै बिथांमोना दिनै बीपीएफ नो भोट होनो थाखाय गासिबो थियारि जादों। मानोना दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकाराव फैनानै जेरकम बिथांमोना भाषण होबोदोंमोन सिगांनि दिनफ्राव जे न'खर न'खर साख्रि होगोन, मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन, बन फाननानै जाग्रा, जौ जुमाय फाननानै जाग्रा गोरिब न'खरफोरनो राङारि अनसुंथाइ होगोन, बेफोर गासिबो फैलार। दिनै बे फैलार जानायनि थाखाय बिथांमोना गोबां गामियावनो केम्पिंखौ खालामनो हायाखै। बिथांमोना न'खर न'खर गिदिंनानै मानसिफोरखौ लेंखांबाबो मिटिं खालामनो थाखाय बिथांमोना जायगा मोनाखै। दिनै बिथांमोना बेखौ नोजोर बोनानै अरुणोदयनि फर्म राननानै होदोंमोन मोनसे समाव, नाथाय दिनै बे अरुणोदय फर्मा फेक नंखाय होननानै फोरमान जानायाव बिथांमोना आरो गोदानै मोनसे प्लेनिं लाबावदोंमोन जे लाइफ इन्सुरेन्स खालामनायनि खोथा। दिनै बेयावबो बिथांमोना फैलार जादों। मानोना लाइफ इन्सुरेन्सनि जेनाखि अटल पेन्सन योजना एपिवाइ बा प्रधानमन्त्री जीवन सुरक्षा योजना, प्रधानमन्त्री बीमा योजना, बे फर्मा बेंकआवहाय जेब्ला एकाउन्ट खुलियो अब्लानो बेंकनि मानसिफ्रा बानायनानै होखायो दिनैनि दिनाव। लोगोसे बिथांमोननि फर्मा जेबायदि हिमन्त बिश्व शर्मानि, प्रमद बर'नि ट्रेक्टरनि पदमफुलनि सावगारि होदों बेबायदि फर्म नङा, बे इन्सुरेन्सनि फर्मा आलादा थाखायो। दिनै बेखौबो रायजोफोरजोंहाय हमजानानै, मानोना रायजोफ्रा दिनैनि दिनाव बयबो मोनथिजोबसिगौ बबे खामानिया मा रोखोम जायो जाया, बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना दिनैहाय न'खर न'खर थाखा फैसा राननायनिसो बिथांमोना प्लेनिं खालामदों। नाथाय रायजो राजाया बिसोरनि बे थाखा राननायखौ लानानै बिथांमोननि भट होनाय नङा। मानो होनना बुङोबा रायजोफ्रा बयबो जागृत जाजोब्बाय। दिनैनि दिनाव 500-2000 भटजों गावनि बेसेन गोसा भटखौ फाननाया मोजां नङा आरो प्रमद बर' सरकार खुंथायखौहाय सोलायनांगौनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो गामियावनो जेरावखि थाङा मानो बीपीएफ खौ अनसायदों आरो फैबाय थानाय 7 मेयाव जानो गोनां लकसभायाव बीपीएफ नि बिजाथि खाम्फा बरगयारिनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय रायजोफ्रा सिगांनो डिसिसन लाखाजोब्बाय।